आंनि एमपि फान्ड फाइनान्शियेल इयार 2020-26 मोनसे होनाय एडिशनेल क्लासनि थाखाय दा बेखौ हाबाफारिमोन बेयाव फैनो लेंहरनाय आरो नियम बादि आङो फैदों आरो बेखौ गायसननाय जाबाय। थारैनो जोंहा बे कलेजा जितु बांद्राय गोबाव कलेज नङा, नाथाय बे समावनो बे कलेजा जिबायदि इयुन जोलै फरायसाफोरखौ जि सोलोंथाइ होबाय, बे सोलोंथाइखौ लानानै जोंनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट मोनसे जानानै दं बियो बे कलेजना। दा बे कलेजखौ जोंहा हेल्प खालामनांगौ। आं सानदों जोंनि फरायसाफ्रा खुनु लानायनि हेंथा जायाजासे सोलोंथाइखौ लानानै जोंनि साफा साफा गोग्गो नोगोरारि बिनि थाखाय डिग्री कलेज बे आनन्द बाजार बियो मोनसे गोनांथार जानानै फैदों। मानोना जोंनि फोरोंगिरिफोर दङ, क्वालिफाइड माखासे फोरोंगिरिफोर गोबां डिग्री लानानै बिथांमोनहा फोरोंगिरि जायो। बिथांमोनहाबो लाइफ दं, गावनि संसार दङ। बे बिथांमोनहा जाहाथे मोजाङै गोसो होनानै जोंनि इयुन जोलै दानायाव जाहाथे बाहागो लानो हायो, बेनि थाखाय कलेज इनस्टलेसना जोबोद गोनांथार। आरो बेयाव बेबायदि सुजुग सुबिदा फैयोबा निस्सय लामाखौ जोबोद गाज्रि थासारि नुबोबाय थानाय जादों। नुदों आंबो, नोजोर खालामदों आङो। दिनैजों खननै जाबाय बे कलेजाव फैनाया। दा फैनायावबो नुबोदों, माने बबेबा गेजेर गेजेर थांनाय बायदि नुदों, फरेस्टआव थांनायफोर बादि बानायनांगौ दङ निस्सय। आं मिजिं खालाम लकेलनि दैदेनगिरिफोरबो दङ, बे लामाया जोबोद माने एकदम बेखौ निस्सय खालामनांगौ। आरो नै दा जिथु बिटिआर सोरखारा मोनसे जोबथा बुब्लियाव फैबाय, निस्सय गोदान सरखार जायोबा आं आंनि फारसेनिफ्रायबो बेखौ नोजोर लागोन। जेरैखि जाया माने फरायसालिमायाव फैनाय फरायसाफ्रा गिनांगौ मोनसे थासारियाव थाया। मानोना हारसिं थांलाय फैलाय खालामोबा बबेबा समाव मोनसे साननो गोनांबो जानो हागौ। फारफ्रोमथिंजायबो हाग्राया साग्लोबनानै दङ, ओंखायनो बे लामानि गोनांथिया जोबोद दंथारो। बेखौ एसे नोजोराव लानाय जादों।